जों बेलायनो हामबाय जतन मिडिया फाइनाल जों दिनार लाहार कासमान काशन उद्देश्य नर जतन सेमानो विगत कয়েকদিন আগে তিনি ত্রিপুরা सिविल सोसाइटी बाय दाग उगजाक 24 घंटानि स्ट्राइक सिनि ত্রিপুরা सरंनि मान थैनो तुयै जों दिनार 24 घंटानि स्ट्राइक खाइ दङ थिक सिनि 17 गुलागाती एसेम्बलिनि दोनापारा बीसीओ ठीक सिनि कालिबारि सिनि डिमान्ड अबनो दंनाय सिनि अरो त्रिपुराबो जेभाबे बांलादेशनि इलिगेल माइग्रेंट हाबपायखा अबनो फार्स्ट डिमान्ड अबनो तुइनो जों दिनै 24 घंटानि स्ट्राइक दागुनानि नांखातामनि हिमालय सेंट्रल गवर्नमेंट जेभाबे सार्कुलार तिख्लाय रेखा अबनि मुताबिक त्रिपुराव जों ताबुखौनो नुगिया खोजे इलिगेल इमिग्रेंट दंनो बरंगा डिटेक्ट रिपोर्ट खायमानि अबनि बागै सिनि स्ट्राइक नि थेके जों अबनो साना नायो सिनि स्टेट गवर्नमेंट जत तारातारि सिनि अरनि इलिगेल इमिग्रेंट दंनो डिटेक्ट रिपोर्ट खायनाय निंथुं अबंगा सिनि फार्स्ट डिमान्ड अबनि परिस्थिति डिमान्ड दङ सिनि त्रिपुरा सायको नर जतन सिओ बिगत थांनाय 2024 नि तीसरा मास आफ्रुनो त्रिपुरा एकड़ खाइजाकमानि त्रिपुरा मथा स्टेट गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट आफ्रो एमन भाबे कग्रजागै दङ जोंनो 6 मासनि बिसिङाव जों त्रिपुरा एकड़ एप्लिमेंट खायनाय फियाबा दिनै 6 मासनि पारङै 20 मासनि परङै दङ ताबुक जरा सेंट्रल गवर्नमेंट कोनो फनो स्टेप नाया अबनि बागै नि स्ट्राइक कयतान सिमी आरो कासु जाका दिनै आरो फुंनि 6टानि थेके कासु जाका खाना फुंनि 6टा जरा दंनाय निनसिनिमु आनि मुं बिश्वजित देबबर्मा।